लादो सानैबो गोजोननाय लाहरदो बयनो आखाइ खना होदो दे। हेलौ लोगोफोर, दिनै आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैहाय दं जाहैबाय जोंनि गामियाव मोनसे ओरैबायदि मोजां हाबा दं। नैबे हाबानि साजायनायनि आरोना। नायदो आं दिनै नोंसोरनो हाबानि माखासे भिडिअसबो देखायलांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। नैबेयो जाबाय मेन गेट जाहैबाय हाबाथिलिनि। बेवहाय हौवा गोदान हिन्जाव गोदानखौहाय बेनार बानायना दोनदों। नैबे जाहैबाय गेट। ओमफ्राय बे दामग्राफ्रा ओरै दामगासिनो दं आरोना नै। नैबेनिफ्राय आं देखायलांसै आरोना। स्टेजखौ नैबेयावनो साजायनाय जादों आरोना। एकदमबारे नर्मेल आरो गाहायावनो जिरायगोन। नैबेवहाय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायगोन आरोना। ओमफ्राय नैबेवहाय बेनार दोनदों। रिंखां उइथ संगिता टाइटेलाबो होआखिसै, मा टाइटेलमोन मिथिला। हाबानि थाखाय मैगं हाग्राफ्रा नै सामब्राम गुफुर जिरदों, मैगं हादों। नायदो नै गोथाव संनानै जाहोहरनोसै सोर सोर जाफैयो। गोबावनि उनाव हाबा मोनजाना माबायदि मोनदों गोसोखौलाय? गोजोननाय मोन्दों। गोजोननाय मोनदों दा? रंजानाय मोन्दों। ओइ जों ओंखाम संदों हनै ओंखाम संग्राफ्रा। बे समाव हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ गिर्जायाव लांनो रेडि जाबाय आरोना। पास्टरा नै बेखौ आर'जजों बेखेवनानै गिर्जायाव लांनाय जासिगोन आरो। गासै मावफुंनांगौ हाबाफारियावहाय गिदिर फोरबो इसोरनि सिगाङाव आरो गासै साखिफोरनि सिगाङाव ईश्वर धंस सुख शान्तियै रायजो जानो आङो आंनि गोसोजों सिमान लायो। इसोरनि सिगाङाव आरो गासै साखिफोरनि सिगाङाव ईश्वर धंस सुख शान्तियै रायजो जानो आङो आंनि गोसोजों सिमान लायो। बे जाहैबाय समाय लानाय आरोखि, रादाय खानाय। हाबाया मोनसे रादाय खानाय रादाय बियो। ईश्वर धंस सुख शान्तियै रायजो जानो थाखाय खानाय रादाय। बिसोरो गोसो सिंजों सिमान लाबाय, रादाय खाबाय। बिनि फोरमान हिसाबै जोङो नायनि बिसोरनि सिमान लानाया, गोसो सिंनिफ्राय सिमान लानाया, रादाय खानाया जे गोख्रों आरो गोगोम बेखौ फोरमायथिनो थाखाय दिन्थिनो थाखाय आंनि आखायाव गंनै आगथाम दङ। गोदो गोदाय समनिफ्रायनो आरो बाइबेलाव दंखायो बियो।
बिफांखौ मोनसे नेरसोन मोनसे सिन हिसाबै बाहायबोगासिनो दङ बाइबेलाव दङ रादाय खानायनि मोनसे सिन अनलायनायनि मोनसे सिन इखतियार होनायनि मोनसे सिन दा बिसोर जे सिमान लाबाय रादाय खाबाय बेखौ गोख्रों आरो गोगोम होननानै फोरमायथिनो दिन्थिनो थाखाय दिनैहाय बे आथाम सोलायनायनि गेजेरजोंहाय बिसोरो बयनोबो खिन्थाबाय फोरमायथिबाय जे जोङो बे बान्दोआव हाबबाय आरो बे बान्दोआ थैस' थंस' बे बान्दोआ गोख्रों मालाबाबो बे जनाय नङा हौवा गोदान मोनसे होदो हिनजाव गोदान मोनसे होदो सिंगोल माला डाबल माला दंब्ला दा लास्टआवसो बेयो उनावहाय दे हिनजाव गोदाननो सोदो दे हौवा गोदाननोहाय हौवा गोदाना सोदो दे सासेया सासेनोहाय मालाबो सोलायो बिसोरो दिनैनिफ्राय आं नोंखौ नाजावनानै लाबाय हिनजाव गोदान बुंबाय आं नोंखौ नाजावनानै लाबाय बेबायदि बुंबाय आरोखि आर'ज गथायदिनि दै आर'ज गोजौ सोरगोआव थानाय जिह'आ बे समाव नोंनि आथिं गुदियाव सानैखौ आं देखायदों आर'जनि गेजेरजों नोङो बे बान्दोनि सायाव थानानै बे गोदान नखरनि सायाव थानानै गिदिर आशीर्बाद होदो जे एसे सिगाङावहाय नोंनि गोथार बाथ्रानिफ्राय जोङो सावरायदों बिसोरो जेब्लायबो बिसोरनि जिबनाव नोंनि बोरखौ बिसोरनि जिबनाव जेब्लाबो नोंनि रैखाथि नांगोन खारन बे संसारा गाज्रि संसार दुखुनि संसार बिसोरनि जिबनाव न'खरखौ मोजां खालामनो थाखाय बिसोरबो बे हिनजाव गोदाननो गियान सानैनोबो गियानखौ होनांगोन आरो बिसोरनि बे गोदान रायजो जालांनायावहाय नोंनि बाथ्राखौहाय मोनसे लामा दिन्थिग्रा हिसाबै बिसोरो जेब्लायबो लानांगोन प्रभु नोङो बोर होदो बिसोरनि गोदान दिनैनिफ्राय लानानै नों जेसे गोबाव दोनगोन थैस' थांस' सुख शान्ति रायजो जानो थाखाय गिदिर आशीर्बाद होदो हामबाय होनना जों बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन आमेन ओरै मोखां जाहरदो सानैबो गोजोननाय लाहरदो बयनो आखाइ खना होदो दे रिंखां आरो संगितामोना बे गिर्जायावहाय हाबा जाबाय दिनैहाय फेब्रुवारि दाननि 17 थारिख 2026 सन मंगलबार दिनावहाय बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव थानाय बियो सा बाथाबारि नामा हयथ' इंलिशनिसो नर्थ बाथाबारि बाप्टिस्ट चार्च सा बाथाबारि बाप्टिस्ट गिर्जायाव मन्दलियावहाय बिसोरो हाबा जाबाय बेनिखायनो हाबा जानायनि फोरमान हिसाबैहाय आङो जोंनि बिबिसिजों एस'सिएशन मिशनजोंहाय इखतियार होजानाय बायदि बे हाबाखौ आं होबाय आरो हाबा होनायनि फोरमान हिसाबैहाय बे फोरमान बिलाइखौ हौवा गोदान आरो हिनजाव गोदाननि आखाइयाव गथायनानै थामथि बिलाइ फोरमान बिलाइया जोंनि मिशन हेड अफिसाव थागोन आं बेखौ लांफानो उनावहाय जमाय
सारबाय गिर्जा गबाय आरोना न' फारसे लांसिगोन हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नै ओरैबायदि मोजां साजायनानै फैदों आरोना